ओंखारजोबखाबायमोन बुस्थुआ ओंखारजोब्बाय इयाव आं निखौ दामगोन बेखौ दामगोन आं ओमफ्राय इनि मोनसे प्रग्राम थागोन हमबोला इयाव जुदि आं प्रग्राम बाना लादोंबा मोनसे प्रग्राम जालायबाय इबो जोंबाय इबो प्रग्राम बिसोर मोननैजों जाबाय आरो इनि प्रग्रामखौनो आंहा बारायदेरना दामबावनो हाबाय दा दे इयो लिडमोन खिन्थु आं इयो औवा लादों औवा प्रग्रामखौ चेक सोनाय लोगोनो नै गैलानो बुस्थुआ मोजां ना आरो गिदिर नै दानिया आं इखौ जुदि फरना खनसेनो माने आङो इ एखे लिडखौनो दामनो होननाय लोगो लोगोनो नै बारायबाथाय मोनखाबाय नै डिजिटेलनिया नै इखौ मोनखाबाय नै 7 नम्बरखौ दामबाय माने 7 नम्बर आरो बै फैफिननो थाखाय इखौ होफिनबाय आं आरो इखौबो दामदों इखौबो बिराद सुबिदा माने आरो सरकार नोङो ओरै थुदो नै प्रग्राम ओंखारजोब्बाय बबेखौ नांगौ बबेखौ नाङा नै देखो आं नैखौ नाङा बेखौ आं बन्द' खालामथ'गोन बिदि आरो बेनिफ्राय नांफिनगौ दा नैखौ नाङा आंनो बेखौ नांफिनगौ ओमफ्राय ओरै खालामदो नै आवगायनि माबा थाफिनबाय बिदि आरो बुस्थुआ गिलिर जथेस्थ' गिलिर